हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमदां मोनखाबाय आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। स' लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला एबा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसेनो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै लादो। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो जानांगौ बर'नि मुंदांखा जौगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि रिमाल दैमारि बिथांखौ। बिथांनिनो मोगथां जिउनि लोगोरि लाइफ पार्टनार एबा गार्लफ्रेन्डखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला नायलांबानो जाबाय।